बे खन्थाइ आवरायखांनायनि उनावनो मोसानांगौ मोसाखावरिफ्रा आं दिनै खन्थाइ दोंसे आंनि सुजुनाय फरायनो लाबाय। खन्थाइनि मुङा जादों आइनि गोरबोआव आरज। थादोंमोन, हे आफा अबंलावरि, आं जेब्ला आइनि उदै सिंनिफ्राय उदां जागोन, हे आफा अबंलावरि, आं माबोला सोरां मुलुगखौ नुनो मोनगोन। हांखुर जादोंमोन आं मुलुगखौ नायनो, नाथाय जेब्ला आं आइनि गोरबोनिफ्राय बुहुमाव ओंखारबोदोंमोन, अब्ला आं हज्रि हज्रि गाबदोंमोन। आंनि देहा गंसे थैजों दुगैनायमोन। मिथिरोङा आंहा मा दुखु जादोंमोन। जानो हागौ बे संसारनि गिथावना जिउनि लामायाव सौसिख'हायै दुखु जारला खैफोदखौ नुफैनानै आं गाबदोंमोन। सानदोंमोन नामा आं जोनोम जाब्लानो गाबनाय मिनिनाय दङ? सानदोंमोन नामा आं जोनोम जाब्लानो थांनाय थैनाय दङ? नाथाय आइनि गोरबोनि अननाय, दांनाय बिलिरनाय, देर दोखोन फेदेरबोनायाव बावगारबोबायमोन आं। आंदि जोनोमनि समाव देहा गंसे थैजों दुगैनांनायसो फैदोंमोन। गोजान लामा हान्थि हान्थि खैदां खैफोद सौसि सौसि नुफैबाय आं। सुबुं माहारिनि हिंसा हिंसि बुंफबनाय सिखा रुवा सिलाइ बारुदजों जुजिलायनाय गिलु बालु दावहानि थिलि। गोजोन्थों।